नै जों गामियाव दैबाना लाङि सालायदों नै ना दंना गैया जों गामियावलाय नै सेंग्राफ्रा जिरायनानै दङ ना दंना गैया नायसै नै दैबाना आरोखि ना नै लोमसावजोबदों लामाफ्रानो दुब्लियावथ' लोमसावजोबखानाय ओरैबो लोमजोबदोंमोन सेमबाय एसे होमब्ला दासो जादोंनो नै दायो नायसै र' दैयाव थांलायबाय नै बेबो लोमसावजोबनाय आरोना बेबो मोनसे माबा दं पस्ट मानलांग्रा दै बारग्रा बेबो लोमसावजोब्बाय नै गासै लोमसावजोब्बाय गामियानो लोमसावजोबनाय लोगोफोर ओरैबो लोमजोबनायमोन मोनसे लोमजोबनायमोन आं थाब फैयासै बेखायनो सेमफिनबाय नै बेफोरबो लोमजोब्बाय ओरै टाइगार नायाम सैमा लानासो बेरायखायो आं मानै बडिगार्ड बेयावबो लोमजोब्बाय ओरै नायाम नै ओरैबो लोमजोब्बाय दैया गिदिर फैथारदों होबाय खारनाया गिदिर बेयावबो ओरै बोहैबोलायखायो आरोना ओरै लोमसावजोबनायमोन गोबाय गारिया खेलायलायबाय थायो नै बेयावबो देरदोंमोन आरोना बेबो सेमबावबायसो दुब्लि मोनसिगोन बे फुख्रियाबो बुंथारसिगोन आरोना नै माबायदि लोमसावजोबखाबाय आरोखि ना दहाय फुङाव लोमसावजोबनायमोन नै दाबो बिलो बायदि जालायबाय आरोखि ना बेसेबां गिदिर दुब्लियाव दहाय लोमसावहैजोबनायमोन आरोखि ना ओमफ्राय फैफिनबाय रानफिनबाय माने सान्दुंबो दुंबायना ओमफ्राय ओरै नायदो बेसेबांबा नायलाय एकदम ज्रावल' फैखादों नै दैया लोमसावजोब्बाय बेयाव माइ दंजोबोमोन लोगोफोर माइआ लोमसावजोब्बाय माइआ नै बेयाव माइ दंजोबोमोन आरोखि ना सेस नै लोमसावजोब्बाय बिलो दाबो हालौगासिनो गायगासिनो जोंथिं दाबो जोबाखै नै लादों बरिया साफा नुखायो ओइयाव सासे नै खोथिया दांहैगासिनो नै खोथियाखौ आग्लायनायखौ सोबाय आरोना गायनो लांसिगोन नै खोथियाखौ जगार खालामगासिनो आरोना लांसिगोन आरोना बेखौ गायहैबावसिगोन बेयाव आग्लायबाय नै दैयानो बेसेबांबा लोमसावजोबनाय बेफोराव माइ दंजोबो नै ओरैबो एकदम नुबाय नोंथांमोना बेसेबांबा दै गिदिर देरदों आरोना जोंथिं माने हायो ओमफ्राय रानफिनो लोमो आरो रानफिनो ओइजों लोमसावजोबनायमोन माने लोमो रानफिनो मानो होनोब्ला दा दुब्लियाथ' खनथाम गोजो हालेवबाय माइ गायजोब्बाय नालाय बारा दै जाला दै सोबला बेनि थाखायनो एसे हाबानो देरो आरोखि ओमफ्राय दसेनो ब्लं थांजोबो आरोखि दैया मा दैयाव थायो होनलाय टाइगार